एसे लानानै मोजाङै मोजां मिलि जुलियै अनलायनाय गेजेरजों रुमु संसारिखौ जालांनो हाथों आफा अरायबो बोरखौ सारस्रि हरनांगोन। दहाय आफा जों सानैजों जराजुलि लानानै जाहाथे अरायबो आफाखौ खुलुमै सिबियै गाबसै अरायबो जाहाथे न'खराव बिखर आखर खैदां
गोजां खैफोद ग्रह आगर गैयाजासे अनलायनायनि गेजेरजों संसारिखौ खुंलांनो हाथों आफा बिनि थाखायनो जों साख्रि दोननानै गोदो गोदाय बर' हारिनि गुलि खान्थिजोंनो जों सानैजों जरा जुलि लानायखौ नाजाव दुहाय आफा जों सानैजों जरा जुलि लानायखौ नों आफानाव फोरमायनाय जों सानैजों एसेयावनो बिदाय लानाय जाबाय आफा ओरैनिखौ माबानानै ओरैनिखौ दांनानै बिसिनिखौ थांनानै जानो ओरैखौ दां ओरैखौ दांदे बैखौ माबाखौ दां नोंहा ओरैखौ आरोबा ओरैखौ दे दां साबा दां फंबायफोरा लानानै siap dengan sudah Thank you.